बेयावनोलाय नै जामादैनि सेराव। हेल' फ्रेन्डस, गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जोंहा सासे बियानैखौ माने दोनलांदोंमोन आरोना। ओमफ्राय बिनिनो हाबा, माने जोंखौ सोमोन्दोआव बेस्थ'रामखौ बिमाय आंखौ बिमानै जायो नालाय, ओमफ्राय जोंहा फिसाजोखौनो बुङो आरो माथोना। दा जोङो हाबफैबाय हौवा गोदाननि न'आव। ओइयो जाबाय बिफा हिनजाव गोदाननि। दा जोङो हाबलांसै। ओमफ्राय नैबे जाबाय गेजेरनिया जोंहा बिबोनां सासे, बेबो माने नैलाय बे मिनिनाया। ओमफ्राय नैबे हौवा गोदाननि बिफा, ओमफ्राय बैयो उननिया हिनजाव गोदान हौवा गोदाननिनो बिमा आरोना। दा जोङो हाबलांबाय थानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय। खुलुमबाय गिबियावनो, आरो भिडिअनि गेजेराव हाबसननायनि थाखाय निमाहाबो बिनाय जाबाय। थ' आङो भिडिअनि गेजेराव हाबसननायनि जाहोना जाहैबाय नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां मोनसे प्रडाक्ट लाबोनाय जादों। बे प्रडाक्टआ जाबाय निउटनिफ्राय, बेयो जाबाय हेयार रिमुभार स्प्रे। थ' नोंथांमोना बेखौ आरामैनो इउस खालामनो हागोन आरोना। थ' बाहाय मारै इउस खालामनांगौ, मारै खालामनाङा आरो मा माजों बानायनाय, मा माजों बानाया, बेहाय दंखाजोबो फारि फारि। आरो मोनसे खोथा, बे प्रडाक्टखौ हौवा बा हिनजावफोरबो इउस खालामनो हागोन आरोना। बिदिब्ला आङो नोंथांमोननो खोन्थानोसै बे हेयार रिमुभार स्प्रेखौ बोरै इउस खालामो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, आं खोन्थालांबाय थानोसै फारि फारि। नै लोगोफोर, बेनो निउटनि हेयार रिमुभार स्प्रे। नोंथांमोनहा इउस खालामनायनो हागोन, आखाइनि खानाय बा आथिंनि खानाय बोखारनो हागोन आरोना इजियैनो। थ' नोंथांमोना नायनायदो। बिदिब्ला आङो नोंथांमोननो प्रडाक्टखौ इउस खालामनानै देखायसै। नोंथांमोनहा जायखिया गोसोबायदि अबे मोनसे खानायखौ बोखारनो बेखौ बोखारनो हागोन आरोना। आखाइनि बा आथिंनि नोंथांमोनहा जेखौहाय बोखारनो हागोन आरोना। बिदि फुननानै लानानै, स्प्रेखौ फुननानै लानानै 10 मिनिटसो दोनदो। दोननायनि उनावहाय टिसु पेपार बा टावेलफोरजोंहाय फुख'ग्रोबानो जाबाय आरोना। फुख'ग्रोनायनि उनावहाय गुसु दैजों आरामनो सुना लाबानो जाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय नायदो, नोंथांमोननि बे खानाया आरामनो मा होनोमोनलाय खारगोन आरोना। बिदिब्ला नोंथांमोना बे हेयार रिमुभार स्प्रेखौ बिहरनोब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ लिंकआ, बेनिफ्राय थ' नोंथांमोना बेनिफ्राय थुनानै बिहरनो हागोन आरोना। बेयो जाबाय निउटनिफ्राय हेयार रिमुभार स्प्रे। थ' बिहरनो हागोन। Tuh, iya. सेन्देल खुनांगोनथ'। साइडआव दोनथ'ना ला। बेस्थ'। थ'। बेनिफ्राय नै हौवा गोदान हिनजाव गोदान जिरायजोबखाबाय, हाबाखौ दानलांजेननोसै आरोना। दा जोंबो जिरायनानै दङ मोनहैनानै। ओमफ्राय बिसोरो गासिबो हिनजाव गोदाननि गामिनि गोजा, माने जोंबो आरोना, बेबो बिनानाव जायोनो आरो सोमोन्दोआव। दा जोङो जिरायनोसै दसे, बेनिफ्राय साहा लोंनो थांसै आरोना। नायदो। साहा लोंग्रोसै। साहा सिङावहाय हाबा दानगासिनो, आर'ज लागासिनो दङ। ओमफ्राय आंहा केमेरामेनखौ लाना फैनानै फट' मोननैसो लानोसैलाय। इस खारलांलायो। दा फट' मोननैसो लानोसै। फंबाय बेनिनो। नङा, आं रौतानि। रौतानि फैफानाय बे केमेरामेनजों। अ दा मोननैसो फट' लानोसै सिख्लाफोरजों। ओइ नै सिख्लाफ्रा जि मेकाप लाबोदों मालाय, हाफां फां संग्रायसो मोखां लानानै भिडिअ लागासिनो दं। दा मोननैसो फट' लानोसै, माने फिसाजोनि हाबानिसो नाम थानायनि आरोना। ओमफ्राय ओंखायनो भिडिअखौ लानाय जाबाय, माने एसे खोन्थालांसै। आंहाबो फिसाजो दंना, दा बेनिनो हाबा जागासिनो दं। ओमफ्राय ओरैहाय फट' लानो फैबाय बिजामादैनि गामियाव। हा फै दे थै लाजिनाङा। बेयो जाहैबाय हिनजाव गोदाननि बिनानाव आरोना, बिगुमैनि न'खौ नायनो फैदों। दा फट' लानोसै मोननैसो। थ' लाबाय था दे, लाजियो दे। अबेथिं लायो लादो। बेनिफ्राय हौवा गोदाननि फेमिलिखौ खोन्थादों आरोना। बियो जाबाय बिमा, बियो बिफा। बिफानि खुलुमनायखौ आं लास्लाबनो हायासै भिडिअखौ। ओमफ्राय बिसोरो गासिबो हौवा गोदाननि फेमिलि गोजा आरोना, बिमाय, बिबथै, बिमादै, बिमानै गोजानो जा मोजां खोन्थाखादों नै गासिबो। दा नै हिन्जाव गोदाननि बिफाया आखाइ हमनानै होजेनबाय आरो। हाबा दाननाया जोब्बाय। ओमफ्राय नै हिन्जाव गोदाना जा किउट मिनिहरदों फिसानो, जुम खालामनानै खेबखोमा जादों आंजों। बे आंजों जिरायफानायाबो आंनि आब' जायो आरोना, जोंहा बेस्थ'राम बिदानि हिन्जाव, माने फेमिलि न'खरनि गोजा। जादो दे। जाखांबाय? माबायदि मोनदों हाबा जानानै? फिसाजोखौथ' लाबोबाय, सोगाबनाङा दै, सानफ्रामबो अननांगोन। जा मोजां नुखादों फिसाजोखौ। आरो मेथरा नै मा मा लाबोदों नोंहाबो? हा? थाब लाबो दै, सिनायाबाबो बुंबाय आङो। थाब थां दै बुधबाराव। एवनायलाय नै मादैनि सेराव। लागाव। दिनैसो जि गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय ने। 10 बोसोरनि उनाव। आंजों रायलायाबो मालाय, आंजों रायलायलायाखै दिनै। ओमफ्राय नोंसोर गोबाव जाबाय, ओंखामबो जालायबाय नामा? फुंनि 6थायावनो फैदों जोङो। तमाम मेंबोलायबाय एकदम जानानै गारि गाखोनानै। दा जोङो हौवा गोदाननि न'निफ्राय फैनानै डाइरेक्ट हिन्जाव गोदाननि न'आव मोनफैबाय। थ' दिनैनि भिडिअआ माबायदि जाखो कमेन्टआव बुंहरदो, मोजां मोनदों गाज्रि मोनदों। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। Thank you.